जों रोमान स्क्रिप्ट फर kokborok choba ni सेंट्रल कमिटी टीम सफायकार दिनै बेलाय दंफांमानि कक Sepahijala District Committee जों सिगांबारियानो साइड हजाक दिनै और खाजानाय हिनै ओमफ्राय आबनो रोगै जों और सफायका दिनै दाखौ अतुल विजय डॉक्टर विजय एगारो अरनि लोकल बरक बाय माने लाय कक सालायनो बिसिं दिखलाय कैसा एडवाइजरी कमिटी अब एडहक खरकतामनि एडवाइजरी कमिटी दङ आरो अजय देबबर्मा रथीन्द्र देबबर्मा तै अनिल देबबर्मा बरनो कारिनाय तै खरक दगनति कैसा एडहक डिस्ट्रिक्ट कमिटी फॉर्मेशन खालायजाखा आरो डिस्ट्रिक्ट चेयरमैन खा शिवचरण देबबर्मा कै वाइस चेयरमैन खा बिंदु देबबर्मा तै डिस्ट्रिक्ट कन्वेनर प्रीतिश देबबर्मा तै डिस्ट्रिक्ट को कन्वेनर खा सन्जीत देबबर्मा ट्रेजारार एडवोकेट राजेश देबबर्मा तै मेम्बर दङ सरोज गौतम तै किरीट तै बुंगरगर सफायनाय इनके फाइनाय जुलाई तालनि बिसिङावनो एडहक कमिटी नि बिसिंथि खालायै फुल फ्लेजेड टेकेसा डिस्ट्रिक्ट मीटिंग कल खालायजानाय और डिस्ट्रिक्ट मीटिंग होआखै जों फुल फ्लेजेड डिस्ट्रिक्ट कमिटी फॉर्म खालायजानाय आरएसकेसी खाजागमानि तो स्क्रिप्ट नि मुभमेंट नि बागै kokborok नि बागै जों रोमान स्क्रिप्ट नि बागै साननाय दंलायो जों खाकाव डाक्टिनो जोंनि जे डिमांड दंमानि आबाद जों फुलफिल खालायमानानै ओमफ्राय शुद्ध डिमांड फुलफिल सिबिया आबानो इमप्लिमेंटेशन खालायनो थाङाखै जे सामुरक नांगौ अ सामुरक जों खालायजागै दङ ओमफ्राय जोंनि गथ'आव हयथ' गथुब दङ जों निश्चयबाबो खालाय उन्नायनि सार তিনি बहुत खायो अब তিনি जों आजब लेखा विश्रामगंजनि कम्युनिटी हल अब सिंडिकेट नि ट्रांसपोर्ट सिंडिकेट नि कम्युनिटी हल आजब लेखा ओमफ्राय बरनोबो हामबाय ओमफ्राय आरो मीटिंग मानजाक फायनाय मीडिया नि जे बर' फायखा नरनो बेलेग बेलेग हामबाय आबनिफ्रायनो kokborok चबानो फादर हा अबनि बिसिंथि लुकुरावनो ताम मेसेज ना लुकुरकनि थानि मेसेज गैयाबनो जे kokborok नि बागै जे रोमान स्क्रिप्ट नि जे चबा आबो अंखा कथारको चबा आबो कोनो पॉलिटिकल पार्टी नि चबाया ओ चबा अंखा सिविल सोसाइटी नि चबा ओमफ्राय 1967 नि सिमिति नि साजरा 56 इयार्स रमैनाय ओ चबा खालायलाय फाइफानो जों सक्सेसफुल उमायनि कारण होगाखाय आबो पॉलिटिकल पार्टी नि बेनार नि तलाव तंगैनाय चबा खालायजाखा आमबागिसनो गेचुखाय खाकावो ए त्रिपुरा हास्तेनि बेबा kokborok सानाय रक सिमिया kokborok हामजांनाय रक आबो वानजिफानो मानो kokborok सानाया बसंनि बर'र फानो मानो बर'क थानसा खालायै सिविल सोसाइटी नि मुभमेंट हिसाबै जोंनि मुभमेंट जों जुदि नामै फैसे माहाखै आबो दाखिनो जों जोंनि जे सानमुं दंमोन आबो जों एसे खालामनाय आनिसिन मुंखै आं विकास राय देबबर्मा चेयरमैन रोमान स्क्रिप्ट फर kokborok choba आंनि गानाव दङ अतुल देबबर्मा रिटायर्ड टीपीएस बबो जोंनि सेंट्रल कमिटी नि मेम्बर ओमफ्राय दङ जोंनि गानाव डॉक्टर विजय देबबर्मा बबो आरएसकेसी नि सेंट्रल कमिटी नि मेम्बर